खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै रन्जन सारनि उदां जानायनि उनाव जायफोर बिर जोहोलावफ्रा दिनै जेलाव दं, सिनियर जुनियर बिथांमोन उदां जानायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा मा हास्थायदों। दिनै आं गिबियावनो बुंगोन, बिथांमोना जेलनिफ्राय गयोबा बर' हारिनि गेजेराव खौसे फैगोन होननानै दिनै बुहुमनाङैनो बर'फ्रा दिनै बयबो दिनै आसा खालामनानै दं। बेनि थाखायनो आं बुंगोन, दिनै जेब्ला जेलनिफ्राय उदां जागोन अब्ला इउपिपिएल सरकारा लांगोन ना बिपिएफ सरकारा लांगोन। नाथाय मोननै पार्टियावबो थांबा रायजो राजाया सोरबा गाज्रि मोनगोन, बेबो गाज्रि मोनगोन, बेबो गाज्रि मोनगोन। बेखौनो आङो दिनै रायजो राजाजों मोनसे मोगा मोगि सावरायनो थाखाय आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आङो मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय आङो निमाहा बियो। बेखौनो आं दिनै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोआव रन्जन सार आरो जेलाव थाग्राफोरनि उदां जानायनि उनाव अराय सम रायजो राजाया बयनिफ्राय देरसिन दावहाया अबे मा दावहाखौ नांनांगोन। आंनिफ्राय दावहा मोनसे नांनो थाखाय आङो मेसेज होयो। बे दावहायानो जाहैबाय सिखा रुवा हाथियारनि दावहा नङा। जों दिनै सानफ्रामबो गावजों गाव मालाबा सरकारखौ रायनाय, मालाबा बिपिएफ हान्जाखौ रायनाय, मालाबा इउपिपिएल सरकारखौ रायनाय, मालाबा मिडियाफोरखौ रायनाय, मालाबा इउटुबारफोरखौ रायनाय, बेनिफ्राय अराय सम खौसे जानो थाखाय मा दावहा, नैबे दावहाखौ आं रायजो राजाखौसो थोनदों। अराय सम आंनिफ्राय रायजो राजाखौ मोनसे खावलायनाय, रायजो राजाफ्रा दिनै अराय सम एनडिएफबि नि दैदेनगिरि जायफोर रन्जन सारजों लोगोआव जेलाव दंफायो बिथांमोनखौनो जेलनिफ्राय गयोब्ला खौसे जागोन होननानै अराय सम गोसो गोरबोआव दिनै बरायनानै दं। आरो लोगोसे दिनै बर'फोरनि खना खनला रायजो जानाया दिनै सोरबाया दिनै डक्टरखौ लेंहरनो हानाय थाखा फैसा दं, सोरबाया दिनै हरफा थोलो दै बारनो हायै लामा सामा गैयिनि थाखाय दिनै बाब्राब खुब्राब दिनै थैनो गोनां जायो। सोरबाया दिनै डक्टरनि खाथियाव थांबाबो रां रुफा होनो हाया। बर'फोरनि दिनै रायजो जानाया दिनै सोरबाया दिनै बेसेबांबा गोथौ हाखराव रायजो जानानै दं, सोरबाया दिनै बेसेबांबा गोजौ सनानि न'खर दानानै दिनै रायजो जानानै दं। बिनि थाखाय दिनै बर'फोरनि गेजेराव साननाय दं, बर'फोरनि गेजेरावबो दिनै माखासे दिनै आबसुनि दैदेनगिरिफोरनावबो साननाय दं, सोरबा बिएलटिनियावबो साननाय दं, सोरबा एनडिएफबिनावबो साननाय दं। समानै बर'फ्रा समानै रायजो जानो हानाय नैबेफोरखौ नागिरबाय थानाय फ्राय बाहाग बर'फोरनि गेजेराव दं। बेखौनो जों दिनै सोरजोंबा सावरायबाबो जों दिनै नुयो आरो सोरनिबा दिनै आखल आखुखौ नायबाबो जों नुयो। नाथाय बेखौनो आं खावलायदों, दिनै बर'फोरनि गेजेराव दं हारिनि गेजेराव समानै रायजो जानो लुबैनाय बयबो। नाथाय दिनै साफा सानै लिडारासो दिनै गुलाय गुजाय खालायो। आं बेखौनो बुंगोन, दिनै प्रमदआ इउपिपिएल सरकारनिफ्राय माला ओंखारफिननो हागोन। आं दिनै पाब्लिकफोरजोंनो दाउ फाराम, अमा फाराम बायदिसिना बागान खालायनानै आं दिनै थानोसो साननाय दं बेहा गोसोआव। नाथाय दिनै माखासे लिडारफ्रा इउपिपिएलआव हाबनानै मा खालायदों, सोरखौबा इउटुबारखौ रायनाय, सोरखौबा पाब्लिकखौ रायनाय, सोरखौबा मालाबा पार्टिजों पार्टि नांलायनाय, गावजों गाव दावराव दावसिखौ दिनै खालायबाय थायो। नाथाय दिनै प्रमद बर'आ इउपिपिएल सरकारनिफ्राय ओंखारफिननोसो दिनै लामा नायगासिनो दं। नैबेखौ सानदों प्रमद बर'आ। आं एसे गिदिर गिदिर बर'फोरनि गेजेराव बुंबोबाय, आं दिनै सरकाराव थानानै जुदि सरकारखौनो जेबो बुंनो हायाब्ला अब्ला आं दिनै बे सरकाराव थानानै मा लाब। दिनै 10 बार सानदों। दिनै बर'फोरनि गेजेरावबो साइक'लजि बुहुद दिनै फरायसाफ्रा ओंखारबाय। फरायसाफ्रा दिनै प्रमद बर'नि दिनै गोसोफोरखौ थानाय स्टाइल, थाबायनाय स्टाइल, बिथांनि दिनै रायजो राजाजों सावरायनाय स्टाइलखौ दिनै हमदांनानै मोनबाय। बिथाङाबो सरकाराव हाबनानै ओंखारफिननायनि लामाखौसो नायगासिनो दं। बेखौ दिनै माखासे लिडारफ्रा, इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै बुजिस'नो हाया। बिनि थाखायनो उननि समाव रायजो राजाफ्रा मोनसेल' आं रायजो राजानाव खावलायो, इउपिपिएल सरकारजोंबो दिनै रन्जना उदां जानायनि उनाव जायफोर जेलाव थाग्राफोरा दिनै फैनानै बिथांमोनखौ सोर हेफाजाब होगोन, बिथांमोननि न'खर दानायाव सोर रां रुफा बिथांमोनखौ मदद खालायगोन, इउपिपिएल सरकार ना बिपिएफ सरकार। दा आं रायजो राजानावखौनो सावरायो, ओरै थांबा ओरै दुखु मोनखागोन। बिनि थाखायनो रायजो राजाखौ मोनसे खावलायो।
जेब्ला सारमोना उदां जागोन अब्ला रायजो राजाफ्रा मोननै पार्टिखौ जोगारनानै गोदानै पलिटिकेल दल मा पार्टी दायो एसियान पार्टी ना जाम्बा पार्टी ना रायजो राजा पार्टी ना खौसेथि पार्टी जिखुनु जाया नाम दोननानै ना निर्दली गेलेयो नैबेनो देरसिन दावहा हाथियारजों सिलाइजों बुलायनायजों दावहा नङा गोदानै पार्टी बर'फोरनि गेजेराव रायजो राजाफ्रा दाफिनबासो खौसे जागोन नैबेखौसो जों सिदा नुहुरो बिनि थाखायनो अरायसम आङो आंनि चेनेलावनो रायजो राजाखौ अरायसम सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायो गोदानै जोंहा पार्टीखौ रन्जन सारा उदां जानायनि उनाव गोदानै रन्जन सार जेब्ला उदां जानायनि उनाव रायजो राजाफ्रा गोदानै पार्टी दायोबासो रन्जन सारा रायजोनि जानानै माखासे सरकारजों फोरनि गांनाय उखैनायखौ समानै नोजोर होनो थाखाय दिनै हागोन आरो जुदि मोननैल' पार्टीया थाबाय थायोबा रन्जन सारा निउट्रेलाव थानो गोनां जागोन बेखौनो आङो खावलायो रायजो राजाफ्रा जेब्ला उदां जानायनि उनाव मा पार्टी दायो नैबे रायजो राजानि सायाव ना समाज पार्टी जिखुनु जाया दिनै बिथांमोनखौ फेजेननानै गोदान सरकार सालायनांगौ निर्दलीय पार्टी दाबाबो जायो आरो माखासे दिनै रायजो राजाफ्रा मा सानदों गोसोआव जमा खालायनानै जेब्ला पार्टीखौ दानानै जायो बे समाव आङो आंनिफ्राय 50,000 थाखा आङो होनाय जागोन रायजो राजानो बिथांमोनखौ इउपिपिएल सरकार बिपिएफ सरकारखौ जोगारनो थाखाय गोदानै एक्स-एनडिपिफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा जिखुनु जाया दिनै बर'फोरनि दिनै बै समनिफ्राय आन्दलनकारिफ्रा दिनैसिम मोदै गनो गोनां जानाय बिथांमोननि खैफोद आफोदखौ हेफाजाब खालामनो थाखाय बर'फोरनि दिनै जौगालांनो थाखाय गोदानै पार्टी दानाय जायोबा नैबे बिथाङा रायजो राजानि खाथियाव थांनानै गिबिसिन पार्टी दानायनि मिटिं जायोब्ला नैबे गिबिसिन 50,000खौ गेजेराव हैनाय जागोन आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला मोनफ्रोमबो पार्टीनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय।